हेलो गाइस नै खोथिया फुनो थांगासिनो फार्स्ट टाइम खोथिया फुनो नागिरदों दिनै फार्स्ट टाइम खोथिया फुनोसै गाइस नै थांगासिनो नै खोथिया थिलिफोरखौ नायना लादो गोबाङानो एवाखै नै नुहुरनाय न'से नानिनो दा खोथिया फुनो गोनाङा नै सानै नुगासिनो खोथिया फुनाय सानै फुगासिनो दंमोन सासेया नै मालिक थांदो दै लोंनो सासेया फुगासिनो नोङो माइ गायनायजोंनो नै हाबनो थांसै गाग्लिजोबनोसै जोङो माइखौ नैया नाम्बार वान फुगासिनो नाम्बार वान खोथिया फुग्रा जों गामिनि नैया खुलायबाय नैया हाबा जायाखै दे लोगोफोर बियो सेंग्रा गोग्गोमोन दाबो दोङो सोरबा बिराद मावसुला बिथाङा मावनाया जोबोद गोरों बेखौनो फुना जों मा खोथिया बियो हा मासुरि खोथिया मासुरि एसेबां गोजौ नङा मासुरिया नै दा एसेबां सम जायाखै नालाय खोथिया फोनायनिफ्राय दा एसेबां गोजौबो जायाखै मासुरिया बारा गोजौबो जाखाया मोजां हासार मोनोब्ला जौवो हासार मोजां मोनाबा बियो एसे हायदोबबाय थायो लागायबाय नैया लागायबाय खायाबा आखासेयावनो 10 थाखानो लाब जाखागोन आखाथाम फुबानो जागोन 30 थाखा नङा बेलेग बोरमायैनो थाखा हिसाबजों दा बर्तमान निखिनिया जाबाय लोगोफोर दा जों साहा लोंनो थांसै दा साहा लोंखांना फैनानै फुफिननोसै गासैबो 35 थार खम नङा आरो खोथियाबो मोजां नङा खोथिया जोबोद गाहाय आरो हा फैयो बेनिखायनो एसे
लासै जादों फुनाया बारा गोसा फुनो हाया जादों नै खोथिया फुग्राफोरा ना सारदों ना सारनानै नाखौ थिखांदों नै दा बेयावनो जाखासिगोन बिसोरो Badi mulai no ambe nasta. Lausa siku siku. Lausa bukan amra. Kalau mata mi kan bila. Kisi bari ke. Kisi jaga. Kisi bari kan boleh. Bukan ke. Sabar nak kau. Pesang ayat kasih. Bila orang. फुग्राफोरा नै सानै फैबावबाय एसे फुगलायनोसै लोगोफोर नै फोजोबथ'बाय फुनायखौ दा बेलासे हायबा फैसिगोन नै निखाना फुबाय जोङो खोथिया बारा मोजां नङाखाय बारा फुनो हायाखै दिनै फार्स्ट टाइमखाय आखाइ आथिंफोरा बारा सेटिं जागोआखै एडजास्ट जागोआखै दा लासै लासै एडजास्ट जालांसिगोन दिनै गिबि फुनाय हिसाबै बारा फुनो हायाखै बेखिनिखौ फुबाय जोङो गैया खावसे जाफ्रामबाय आरो खावसे दंबावो गासै 16 थार जाबाय टटेल खोथियाबो जोबोद गाहाय गोजौमबा एसे बोलो मोनगौमोन बिदिब्ला गाइस दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन थेंक्स फर वाचिं